सिक्स बांलादेशआव दै गैया बे दाउनफोरा ना दा बबेयाव दोनो मिथिया बहा थांखोथाय दैमाखौ एरै एरै फैबानो मा होनदोंमोन बांलादेश बर'नि फुटबल प्लेयार हलिचरन नार्जारिया सिनायो हैनो अबेनि हैनो अ गोजौहा गोजा हिन्जावबो दं खोमा मा जागा होनदोंमोन बांलादेश Let's बेसेग्ला लायो मोनसे जायगायावनो जाबायना हेल' लोगोफोर नायलां बेसेबां केन्द्रेनाव मोनफैना दं केन्द्रेन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा ओमफ्राय आंखौबो खेबना बे जाबाय केन्द्रेम जायगा र' फानि dan sekar it's a really waterfall. It's a beauty here. Yeah, we'll go. Let me take a photo of you. Look now, look my side. Wait, one more. Hey, Gary. Selek sana aja. Dari dua jauh. Foto lani muan saja kaya. Iksan tak, tanang lah. Yang nunu juga. Jadi badai sering tinggalin jadi bebas main ada mancini crowd dan aja main langgar lagu apa enggak Jalan.